खुलुमबाय दिनै 11 एप्रिल 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि रांखान्थियारि थासारिया जौगागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। बृष राशि फालांगियाव सरासनस्रा थासारिया सोलिबाय थागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मिथुन राशि गोदान साख्रियाव हाबगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि नोंथाङा धोन आरो मान मोनगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। सिंह राशि सावस्रिनि थाखायबो समा गलाय गथाय जागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कन्या राशि सावस्रिया मोजां जागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। तुला राशि नोंथाङा नोंथांनि थांखिखौ मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। वृश्चिक राशि रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। धनु राशि समाजारि खामानिफोराव जाफुंसार जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मकर राशि सोरनिबा सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कुम्भ राशि रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मीन राशि गोसोआरि जेंना सोमजिनो हागौ। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै गोजोन्थों।